जा खुवा खाला गोफोन नै दिनै गुफुरनो। फुंनि आइया सिथ्ला सिबगासिनो आरो दायो। ओमफ्राय बै फारसेथिं राजाजों राजानि बाबाजों औवा हास'गासिनो। हाजिरा लेंहरदों दिनैयो बेरा दुमनायनि। दायो हास'ग्रोदों आरो औवाखौ। राजाया देदलाला आखाइ हमलायनानै नायगासिनो हनै जोंहा। राजा। खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो फरायना लाग्रोनाय जालायबाय। ओमफ्राय आङो न'आव फैबाय आरो दाख्लै सुक्रुबारावनो फैदों, भिडिअखौ खालामनो मोनाखै, दिनैसो खालामनो होननानै सानबाय आरोना। ओमफ्राय आं नै न'निफ्राय मा मा लाबोदों नोंथांमोननो दिन्थिनोसै। बिदिब्ला नायलांदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला, इन्टारेस्ट मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना हो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। बेबो नालेंखर हासिब आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय खख्लिं, खख्लिं बेगरबो लाबोदों, खख्लिं गोरान आरो फोरानना दोननाय। ओमफ्राय नैबेयो थास', थास'मुखिया, थास' मै एसे फिसा फिसा, गेदेर गेदेरथ' फानजोब्बायानो बाबाया। ओमफ्राय नैबेयो मानामुनि गोरान, आं खानानै फोरानदोंमोन आरो। ओमफ्राय खावसेखौ जाबायानो जोङो फैनानै, गारि गाखोना बिराद बोरैबा मोनबायना, ओमफ्राय खावसे जाबायानो, ओमफ्राय एसे दंबावो नै। फोरानना जाफेरना जाफेरा नोंथांमोनहा? जोङो जायो आरोना, जोंहा जायो। नै बेखौबो न'निफ्राय लाबोदों आरो हासिबखौ, न'आवनो दं नालाय, मुथानैखा। नै न'नि अबस्थाया जोंहा माबायदि जाना दङ। नै राजाया जाद' बा जाद' मेथाइ जाद'। आइबो फैफादों आरो नै साननैसो थाथ'सिगोनलाय जोंहानाव। आम होनदो दे आबा दे, आम जाबायना र'। नै बैग्रि जाग्रा बोरमाया जि बैग्रि जानो हाखायो बियो, गं मोननै गोनां। नै बैग्रिया सेस जाजोबखाबाय, सब जाजोबखाबाय आरो थाइसेबो गैखाला, थाइसे थाइनैल' मोनजाबाय दानि। नै नारेंखल जावनो नागिरदों आङो दिनै, आसि गिलिरहाय जावनोसै लोगोफोर। बेखौ नुवाखै नोथ' बासि बासिनोसै, बिराद माइ गाब अन्थाइ दंथारो नै मोननाय माइरङा। नैबे दाख्लै बासि खोन्थाबावसै ना, ओमफ्राय नैबेसो बिराद, नैबे बासिथाराखै आरो बिराद माबा माबि दङ, अन्थाइ अन्थाइ फिसा फिसा गुफुर गुफुर अन्थाइ थायो। ओमफ्राय आरो माइ गाबबो थासोयो। नै माइरं बासिदों आरो जोङो आइजों आंजों। नै राजा दानो थादो आबा दे, नों दानो थादे। बिराद माइ गाब अन्थाइ थायो आरोना मोननाय माइरङा, खामानिनिफ्राय मोननाय आरो फ्रियै मोननाय, मासाव खेनसे खरै मोनो आरोना। ओमफ्राय नै बिराद माइ गाब अन्थाइ थासोयो, बासिना जानांगौ आरो मोजाङै, नङाबा जानाय समाव मोनो सिनायबांनो नागिरा, गुफुर गुफुर फिसा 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 थायो। नै हाजिराफ्रा फैबाय आरो बेरा दुमनायनि हाजिरा लेंदों नालाय, ओमफ्राय दुमनो नागिरबाय आरो बिसोरो। आं दायो नोंथांमोननो हाजिराफोरनि मावनायखौ दिन्थिनो नागिरदों, उनथिं मावगासिनो आरो बैथिं थ'दो। बिदिब्ला नै नै ओइ नैथिं मावगासिनो आरो बिसोरो, नै बे बेरा बोरायखौनो होनो नागिरदों, मावगासिनो आरो बिसोरो। नै हाग्राबो सावगुलायबाय। नैबे बेरा बोरायखौनो होनो नागिरदों आरो, बे मस्थ' बोरायबाय नै, एखे गोजाम जाजोब्बाय, एसे खेंबाथाय गोलैलाजोबगोन बायदिसो आरो। नै आइयाबो दायो साफा खालामनो नागिरबाय आरो, माबा माबि प्लास्टिकफोरखौ एरखारनानै सावनो नागिरबाय। बिसोरथ' सावखाबायानो, बे सावनायावनो एरखारनानै होनो नागिरदों आरो, दालाय दुलायफोरखौ सावदेरबाय। नै एसे एनै प्लास्टिकफोरखौ एसे एरखारना हरनो नागिरबाय आरो आइयाबो। बोरमा औवाखौ सैगासिनो आरो बिसोरो। नै बिराद प्लास्टिक जायो आरो जाहानाव, मैगं लाबोनाय प्लास्टिकफोरखौ बे उनथिंसो गारहरनाय जायो नालाय, ओमफ्राय उनावसो सावफिननाय जायो आङो। नै बिराद प्लास्टिक जानानै दङ। दायो साहाखौ फुदुंखांबाय आरो हाजिराफोरनो हैनोसै। नै दायो हैनोसै आरो बिसोरनो साहाखौ। नै राजाया जोंहा उल्थासो सिबखोफिनजोब्बाय, बिबैया सिबदोंमोन नैथिं। नै बेरा गोदान होनाया जाबाय आरो फारसेल' जाबाय जोंहा। बेयावनो ग्रोब जाबाय 10 दाला। सिबदो राजा, सिबदो राजा। उल्थासो सिबजहरजोब्बायहाय राजा नोङो। दायो बोखारना नायलायबाय मारै जाखो ओंख्रिखौ। आलु अलकबि अमा बेदर संगासिनो आरो आं दायो। नै दायो मोनबाय, खांबायबो आरो ओंख्रिखौ। जानोसै ओंखाम जानोसै दायो। नै दायो ओंखाम खुरबाय आरो जानोसै। नै दायो ओंखाम जानोसै आरो। जायाबो। जों दायो जाबाय थानोसै आरोना लोगोफोर। भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर। बाय लोगोफोर, बाय बाय।